रायजोफोर जोंना भटआ खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो। बे खाथियाव फैनायावनो जोंना गोबां केन्दिदेटखौ फोरमायनानै होबाय। फोरमायनायाव माखासेया मोजां मोनदों, माखासेया मोजां मोनाखै। बेबायदिनो कसुगाव समस्थियाव रायजो राजाफ्रा गावसिनि सायख'जानाय माखासे केन्दिदेटफोरखौ मोजां मोनाखै। बेनि थाखायनो कसुगाव समस्थिनि रायजो राजाफोरा केन्दिदेटखौ बोखारनो थाखाय एसे सरखारनिफ्राय बिथोन हरदों। बेयो माबायदि बिथोन हरखो, मा बुंखो, नैबे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफ्रा नायलांदो। गोदानबा साबसक्राइब खालामदो रायजोफोर, भिडिअखौ नायलांदो नोंसोर। गिबि गिबियावनो खौरां बुथुमगिरि फोरनिसिम बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जोंनि दिनैनि बे खौरां मेल खुंनायानो जाबाय, जोंहा कसुगाव समस्ति हिसाबै जोंहा सासे EM दंखायो आरो EMआ दिनैहाय बिनि मावनाया मा मा मावलांखो, मा मावदिया, जोङो बेखौ बुंनो थांबाय थाला। मानोना दिनैहाय बिथांखौ जुदि टिकेट होयोबा, बिथांनो जुदि टिकेट होयोब्ला जे गासै रायजो राजाफ्रा भटखौ होआ, बे बाथ्राया जोंनि खुगा माबायाव खोमायाव हाबो। मानो होननानै बुङोबा जोङो गाहाय लेभेलनि मानसियासो जोङो गामियाव हाबो। बे हिसाबै गाहाय लेभेलनि मानसिनियाव गासैबो बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव बुङो हिसाबै जोङो मिथियो। जोङो होनबाय थादोंमोन जे जोंनि बे कसुगाव समस्थिया सासे चिफखौनो बोखारनानै हरनो हानाय मोनसे समस्ति आरो दिनैनि दिनावबो जोंहा देरहानाय समस्ति हिसाबै जोङो देरहानोनो थांगासिनो दंमोन। नाथाय बिथांखौ होयोबा दिनै जेनो। बे हिसाबै जोङो 14था प्राइमारिजों ज' जानानै जोङो रायज्लायदों जे बिथांखौ होआबा गाहाम जायो। मानो होननानै बुङोबा जोङो दंखायो एबा थाखानाय समस्तिखौ, देरहाखानाय समस्तिखौ जोङो फेजेननानै लायोब्ला जोंनि खामानि मावनाया जोबोद खहा जागोन। बेनिखायनो जोङो खावलायदों जे जोंनि गेजेरावहाय गोदान सासे केन्दिदेट हरनांगौ आरो बे गोदान केन्दिदेटखौ हरनानै जोंखौ जोंनि समस्तिखौ बासायनांगौब्ला गोदान केन्दिदेट नांगौ हिसाबै जोङो दिनैहाय 14था प्राइमारिजों जोङो ज' रायज्लायनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होननानै बुङोबा बिथांखौ दिनैहाय बुंनो थाङोबा राजतन्त्रबादि बिथाङा खामानि मावगासिनो दङ। बिथाङा बिसि फिसाला लानानै बिथाङा राजनिथि खालामो। सोरखौबा सोरनिबा हाबायाव सोरनिबा हिनजाव गोदानखौ सोबाबोनाय, सोरनोबा अबावबा पिकनिक जाहैयोब्ला सोरनिबा हिनजावखौ सोबाबोनाय, बे रोखोमखौ जोङो नुबाय थादों। आरो बावैसो दाख्लैसो सरलपारायाव थांदों बिथांमोननि फिसालाया माखासे चेयारमेनफोरखौ लानानै। बिथाङा बाहायबो सरलपारायाव थांनायावबो सासे मानसिखौ सोबानानै गारियानो बुख्रेबनानै अन्थाइ खुबैनानै सोखावना हरजादों। दा बेनिखायनो बिथांनि गासै मावनाया रायजो सिबिनांगौनि अनगायै उल्था जागासिनो दङ हिसाबै जोङो बेखौ बोखारनानै जोङो गोदान सासे केन्दिदेट हरोबा मोजां। आरो जुदि जोंनि समस्तियावहाय थाखानाय जेनाखि मानसिफोरखौ जुदि फसायाबा चिफ सारा गावनो निजेस' जोंनाव फैनानै गेलेफैनांगौ। जोङो बेखौ 14था प्राइमारिनि सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट आरो वार्कार्सफोर दङ, जोङो ज' जानानै बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जोङो सानाखै जे बिथांखौबो जोङो गाज्रि बुंनो थाङाखैमोन, नाथाय बिथांनि आखल आखु मावनाय दिनैहाय जोङो मिथिगौ, प्रत्येकथा चेयारमेनखौ बिथाङा फैसा कालेकसन खालामहोदों लननि नामै। लन होगोन होननानै बिथाङा 1396 थाखा बिथाङा कालेकसन खालामदों सासे मानसिनावहाय इन्सुरेन्स खालामनो होननानै। दा बिथाङा बे फैसाखौबो दासिमबो रिफान्ड खालामफिनजोबाखै लनखौ होनो हायैयाव। दा बेनि थाखायबो बयबो रायजो राजाफ्रा दुखु मोननायखौ प्रकास खालामो। दा बिथाङा जुदि फैयोब्ला बिराद हुलुस्थुर जानाय बेबादि सम्भाबना दङ। आरो नैबे देमदेमा बुथनि सिङाव थानाय जौगापुरावहाय मोनसे बिथाङा 2022आवनो बिथाङा पार्क'पाइन बानायहोदोंमोन। 26 जन मानसिजों बिथांमोनहा 3000 खरि खांनानै बस्था बायदों, औवा बायदों आरो इन्जिनियारनो स्टिमेट बानायहोदों आरो बे गावसोरनो। खुद खस्थ' खालामनानै बिथांमोना 7 दिन खामानि मावदों, बेखौबो दिनै बिथांमोननो हरनो थाङाखै। आरो बिथांमोनहा गासिबो बयबो बे 26 जन मानसिहा गोजोननाय गैया। 26 जन मानसि माने 26था न'खर गुगानो थांगासिनो दं बाहायबो। आरो गुबुन गुबुनावबो बेबादिनो गोबां दङ, आङो बेखौ बुंजोबबाय थाला। आरो बेबादिनो बिथाङा बुंदों, जोङो प्राइमारि बडिफोरखौ जोंखौ बुंदों, एबारावहाय आङो एमसिएलए फान्डखौ नोंथांमोननो हरनाय जानाय नंला, आंनो गामि गामि थांनानै सोरनावहाय लामा गाज्रि दं, सोरनावहाय कालभार नांगौ, बेफोरखौ आंनो बानायनानै हैसिगोन, गामि गामि राननानै हैसिगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे बाथ्राखौबो जोङो गामियावहाय प्रसार खालामनो गोनां जादों जे एबारावहाय चिफ इएम सारा गावनो लामा माबा अबेबा कालभार बेफोरखौ गावनि फान्डजोंनो बानायनानै होफैसिगोन होननायाव रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादोंमोन। नाथाय बिथाङा बेखौबो बानायनानै होफैनाय जायाखिसै। बेनि थाखायनो दिनै कुसुगाव समस्थियाव बिथांखौ होयोबा जेननाया खाथां। बियो जोंल' बुंनाय बाथ्रा नङा। आरो जुदि जोंनि बे बुंनाय बाथ्राखौ जुदि फोथायाब्ला बिथांमोनहा मानसि फाथायनानैबो सोनानै हरनो हागोन, नायदिंनो हागोन आरो। थारैनो नोंथांमोना बेनि अनगायै जोंनावहाय जोंनि फसन्द बायदि केन्डिडेट गैया। जोङो एकमात्र बेल' जाय केन्डिडेटखौ होयोबा जोंनि समस्थिया बासायजायो, देरहायो, जों बे केन्डिडेटखौनो होजानो लुबैयो। आरो जुदि बे लकेलाव थाखा लकेलनिखौ जुदि बासिनानै मोनाखैब्ला चिफ सारा गावनो फैनांगौ। जों बेखौ बिथांनि थाखाय जोङो सान हर खस्थ' खालामनानै खामानिखौ मावगोन। जोंनि रायलायनाया बेनो जे बिथांमोनहा जुदि गोजौ हाइकामाना जुदि जोंनि रायलायनाय, जोंनि रिकुवेस्ट खालामनायखौ जुदि बिथांमोनहा मानियाब्ला जों बे 14था प्राइमारिनि सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट आरो बे वार्कारफ्रा जोङो रिजाइन होगोन। रायजोफोरा भिडिअखौ नुबाय, मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्ट हरबानो जाबाय। रायजोफोरा, दिनैनि भिडिअ एसेनोसै। गोदान गोदान भिडिअ हगारनो नाजागोन आं। रायजोफोर, साबस्क्राइब खालामना हो। रायजोफोर, नोंसोर साबस्क्राइब खालामथारा, ओंखायनो खालामना होदो रायजोफोरा आरो भिडिअखौ जोबजासिम नाय।